जरा सबर करो मजा आया वाह लोगोफोर वाह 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 जोंनि बर' समाजनि बर' सिख्लाफोराबो दानिया खाट्रा खाट्रा ब्याम खालामनो हायो लोगोफोर जोबोद मोजां जोबोद बाखनायथाव ब्याम लोगोफोर दानि जोंनि बर' सिख्लाफोरा बिदि ब्याम खालामनो हायो लोगोफोर गावनि देहानि थाखाय जोबोद मोजां लोगोफोर इदिनो ब्याम खालामबाय था लोगोफोर बर' सिख्लाफोरा लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बिदि ब्याम खालामनो हायो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरो गोदान भिडिअ नुनो मोनगोन।